औवाफ्रा ओरै दब्बैमोननो ओमफ्राय मानसिखौ मोदाइफ्रा बे औवा दबनायजों ओरै बोखोलाङोमोननो. Where's my lollipop? That's not mine. Oh, it's my card. Okay. Thank you. No, that is the paper written the Okay, paper. wrapper. I need to take out the wrapper. Okay. Mama, Papa गिर गया. Lollipop हो गया. Lollipop अच्छा नहीं था, पापा गिर गया. आपने देखा था, इसमें गिर गया था. ऐसा क्या? अयो, मेरे को आपका लॉलीपॉप नहीं चाहिए फिर. Hello everyone, welcome back to the channel. Asa kalaman nagtamo मोजाङैनो दङ. नै जाहा साहा लोंखांबाय ओमफ्राय दिनै जाहैबाय समबारावथ' मैया बन्द जाबायमोन ईदनि थाखाय किन्तु दिनैनिफ्राय जोंना खामानिया स्टार्ट जाबाय. खामानिया दङलै दिनै मैयानि लानानै दिनैनि मोननैजों दाजाबनानै बिराद बुरजा जासिगोन दिनै. होमब्लाबो नोंथांमोनहानो जोङो भिडिअखौ लाबोबाय थागोन सानफ्रामबो जेसेबांखि खामानि जाया अफिसनि ट्राइ खालामगोन कि नोंथांमोनजों दसे समनि थाखायबाबो नोंथांमोनहाजों जोङो नुजाथिगोन. खामानि मावग्राबो फैबाय, थोरसि लथा सुनांला, न' सुनांला. दे नोंथांमोनहा नायलांबाय थादो, जोंनि फुंनि खामानिखौ मावनोसै ओमफ्राय अफिसबो सुरु खालामसै एसे. लोगो मोनगोन दिनै आरामसे. आरो मैयानि मैथा दं, मैथाखौ बोरै जानांगौ बेखौ नायनोसै जोङो. Say good morning. Good morning. How are you, पूछो. Hi, Papa. पापा को नहीं रे, अंकल को बोलो, आंटी को बोलो, दीदी को बोलो. हम बना रहे हैं दाल चावल और मोइठा. रायजोबोदनै निरामिसलै जोंना दालिजों मैथा बाथोनजोंसो. मैथाखौ बोनबा अमाजों जानो लुगैदोंमोन आं किन्तु नम्बरजों बाथोन जानो होननायखाय जानोसै दे. जानोसै दे. अमाजों मैथाजों होख्लायगोन आं हारसिंनो. आयै हाबाब. बे जाहैबाय चौका मारिनाय. जुदि नोंथांमोना दालिखौ कुकाराव बयल खालामोबा बिना सामब्राम पियाज नोंथांमोना मा खालामनो हायो, सामब्राम पियाजखौ आलदा एवनानै फोमोननानै मस्लाफोरखौ खनसेनो जब्ब होनानै बेखौ एसे रुबानो दालिया रेडि. साइडआव मैथाल'थ' एसे दावदै जाफानोजा, दावदै एवनाय. आगोलाव जोंनाव बिहारनि सासे ओंखाम संग्रा थादोंमोन. जा मोजां ओंखाम ओंख्रि संखायोमोनलै. बर'फोरनि ओंख्रिबो गोगोम फोरोंखादोंमोन आं. अनला, सबाय, मैथा, दाउ, अमा गासिबो संनो गोरोंखामोन. गोगोमथारमोन जोंना संग्राया. खिन्थु गैला दा, थांबाय बियो, थांफिनबाय गावसिनि जायगायाव. बर्थमान जोङो संनानै जानो हायो दानियालाय, जेबो सिन्था गैया. खिन्थु जेला खामानि जानानै फैयो समबारनिफ्राय शुक्रबारसिम बाव एसे दिगदार जायो आरोखि. संस्लाबनो हाया, जास्लाबनो हाया. आरो जों सानैबाथ' अरजायामोन, खिन्थु नानिनोबो संनांगौ जायो आलदा. एखनबा जोंनिखौनो जायो बे बांसिन, खिन्थु एखनबा आलदा संनांगौ जायो, दिगदार जायो. अरजाया नङाबा जोंनो संनो हायो. सोर मैथा बाथोन जायोब्रा खोन्थाहर. बांद्राय स्पेशलथ' नङा, खिन्थु जाय जायो खोन्थाहर. दुगैखांबाय? दुगैखांबाय, yes. नानिया दुगैखांबाय जोंना मालाय. नै ओंखाम उखैथारबायलै, खिन्थु खामानिबो दं. गोबाव जालायबाय दिनैबो. स्टार्टिंग ऑफ द वीक होनबाथाय खामानि. क्या कर रही है तू? इको टप क्लीन मशीन रोज हमारे कपड़े धोती है. हमको भी कभी मशीन को धोना चाहिए. बिराद गोबाव जाबाय, 2:30 जाबाय. नानिखौ जाहोगोरबाय ओमफ्राय नै दा जाहा जानोसै. नै आं दालिखौ एकदम बांद्राय मिलाया, एसे मिलायनानै जब जायो आरोखि. नोमबाजिया मा खालामो, दालिखौ एकदम लुसननानै
बहुत सारा दाल चाहिए बिराद दालि होनानै लाव लाव जायो दा बेखौनो नों बाजैया सोंनो लुगैदों दालिखौ माबायदि जायो नोंसोरलाय लाव लाव जायो ना एकदम ओंखामजों एसे आमथा आमथा जायो आंथ' आमथा आमथाखौसो मोजां मोनो ये है जो इतना सारा चावल खाता है उतनी सी दाल खाता है तो कहाँ से मिलता है प्रोटीन जोंना अमा दाउ मोनजोबखायो गासिबो नङालाय जेला आं हानि सबायखौ जायो जोंनि न'नि सबायखौ अमाजों नङाबा बेदरफोरजों आखाइफोरखौ ओरै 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 सोलाखायो आं जा गोथाव मोनखायो सबाय होनबाथाय एकदम फेभरेट का जेरै बाथोनफोर सोलाया होनबा ओरै सोलानांखागौ नै आसोला जोंना सिखारबाय आधा घन्टाल' उन्दुदों दिनै आप मेरे को बहुत ज्यादा मारोगे ना तो मैं बहुत ज्यादा बाबू को बुला दूंगी बाबू क्या होता है बताओ बाबू है क्या साउंड करता आपको पकड़ लेगा फिर ऐसा क्या गोस्ट है गोस्ट नै मोनसे माबा गोसोखांदोंलाय गोदो गामि गामिफ्राव जोंनाथ' औवा बागानफ्रा बिराद थायो नालाय लामा लामा औवा बारि मोनलाङो ओमफ्राय सानसुथिर समाव जुदि बे लामाजों थांफ्लांबायोबा हारसिं मा होनो औवाफ्रा ओरै दबै मोननो ओमफ्राय मानसिखौ मोदाइफ्रा बे औवा दबनायजों ओरै बोखोलाङोमोननो मा खाहानि दंमोनथाय मोदाइ देखायनो आं मोनसे मोदाइ खिथुनाव मोदाइ दं नै जा पपकर्न साहाजों पपकर्न जानो नागिरदों नोंबाजिया पपकर्न बानायनो नागिरदों बेबायदि रेडिमेड पपकर्न मोनो ये मजा ही नहीं बना रही है बनाओ और अंदर डाल आरो दिनैनि बोथोरखौ नोंथांमोनानो देखायनो आं र' एकदम खोमसि जाथारगौ अखा हालायसिगोन दां नै एकदम खोमसि जाजोब्बाय अख्राङा अके बिराद अखा हागासिगोन दां नै दाख्लै बादि बिराद अखा हाखाबायलै बारहुंखा फैलायबाय एसेनोसै लोगोफोर दिनैनि ब्लगा बायहेरायाव बिराद अखा हागासिनो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव until the next one take care bye bye